रायजो राजाफ्रा लेबार कार्ड बानायोब्ला मा मुलाम्फा मोननो हागोन? मानव सेवा संघ एनजिअआ दतमा बियाबनि सिङाव थानाय चिकारबिल गामिनि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो बे मानव सेवा संघ एनजिअखौ सिगांनिफ्रायनो निखावरि नखर आरो सुबुंफोरनो नांगौ समाव हेफाजाब होबोनायखौ नुनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला बिथां बिरखां बर'नि गोख्रों दैदेननायावनो बे मानव सेवा संघ एनजिअखौ थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो दुखुथिया नखरफोरनो हेफाजाब होनाय आरो समाजनि मोजां हाबा मावनायखौ नुदों। दिनैनि बे सांग्रांथि हाबाफारियाव एनजिअनि माखासे मावथिफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्ला लेबार बिफाननि मावख'गिरि कृपा मय देवा बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। लेबार कार्ड वार्कारफोरनो लेबार कार्ड जगायना होनो थाखाय जों दिनै बे एवारनेस प्रग्रामखौ लादों। बे एवारनेस प्रग्रामाव 9 गामिनि वार्कारफोर ओंखारबोनानै बिथांमोननो जों सावरायखांनायनि उनाव बिथांमोना जों लेबार कार्ड खालामनो रेडि खालामसिगोन बिसोर आरो बिथांमोनखौ जों जेसेबां हायो जोंनि मानव सेवा संघनिफ्राय हेल्प खालामगोन। बे टारगेटै जों दिनै बे एवारनेस प्रग्राम खालामनाय जादोंमोन। लेबार कार्डआव 15टा रोखोमनि बेनिफिट दं। बे 15टा रोखोमनि बेनिफिटआव लेबारफोरनि बिसिनि फिसाफोरनि फरायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि देहा जोथोनसिम लेबार डिपार्टमेन्टनिफ्राय फेसिलिटिफोर होनाय जादों। दा बे फेसिलिटिखौ जोंनि लेबारफ्रा खोब खम लेबारफ्रानो बे फेसिलिटिनि सोमोन्दै बिथांमोना मिथिगौ। ओंखायनो बिथांमोनखौ मिथिहोनो थाखाय जोङो दिनै बे एवारनेसखौ लादों आरो एवारनेसनि लोगोजों बुजायना होनाय जाबाय बिसिना 15टा फेसिलिटिया मा आरो बे फेसिलिटिनि दारै बिसोरो इयुनाव एसेबाबो डेभेलप खालामनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। लेबार कार्डखौ मोननो थाखाय लेबार डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे फर्म होदों। बे फर्माव 4सो डकुमेन्टस दं। 4 डकुमेन्टस होखांनायनि उनावहाय कनस्ट्राक्सननि आन्डाराव जुदि खामानि मावनोबा सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय सार्टिफाइड लानानै बेखौ एप्लाइ खालामनो माने साबमिट खालामनांगौ डिपार्टमेन्टआव साबमिट खालामबा डिपार्टमेन्टआ बे जिनिसखौ स्क्रुटिनि खालामनानै एप्रुभ खालामो। एप्रुभ खालामखांनायनि उनाव बिसोरनो लेबार कार्डखौ रानना होनाय जागोन। बेनि उनाव मोनसे कन्ट्रिबिउसन मानि सासे लेबारफोरनिफ्राय मान्थलि 20 थाखा करि बिसोर गभर्नमेन्टआ लानाय जायो एबा गभर्नमेन्टआव बिथांमोना साबमिट जमा होनांगौ। जमा होयोब्ला बियो आप टु 60 इयार्ससिम 20 थाखा करि मासाव जमा होनानै थाङोबा 60 इयार्स जायोबा बियो थैजासे पेन्सन मोनसे फेसिलिटि होनाय जादों। मानव सेवा संघआ दिनै जे खामानि मावनो ओंखारदों लेबार कार्डआवनो जोबथानाय नङा। लेबार कार्डखौ जों कन्टिनिउ खालामगोन। टारगेट लादों 10,000 जनसो वार्कारफोरखौ जोङो लेबार कार्ड होहोनायनि मोनसे हाबाफारि आखायाव लादों आरो बे हाबाफारि आखायाव लानानै जों नामायगासिनो दङ। बेनि उनाव जोङो बे एरियानि गोबां बिपद आफदफोर केलेमिटिफोर जायोबाबो जों मागोआवबो बाहागो लाबोदों, एबारावबो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव माबाफोर घटना दाजाथों जायाखै खिन्थु जायोबा बेफोरबायदि घटनाफ्रावबो जों जेसेबां हागौ जोंनिफ्राय जों मदद खालामनो आवगायबोगोन। প্ৰগ্ৰামটো আসলে বহুত দিনৰ পৰা মানৱ সেৱা সংঘ কমিটিয়ে মোৰ লগত মানে অফিচত বাৰে দেখা কৰি আছে আৰু ইয়াতে কৈছে যে আমি গাঁৱে যদি এটা মিটিং কৰোঁ এনেকুৱা BOCৰ আণ্ডাৰত বিল্ডিং আণ্ডাৰ কনষ্ট্ৰাকশ্যন ৱাৰ্কাৰ্ছৰ ক্ষেত্ৰত আমি এটা যদি মিটিং কৰি থাকোঁ তেনেহ'লে গাঁৱৰ ৱাৰ্কাৰবিলাক আগবাঢ়ি আহিব আৰু সিহঁতে BOCৰ আণ্ডাৰত ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো কৰিব পাৰিব। ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো কৰিলে সেইটো বহুত কিবাকিবি বেনিফিট আছে গভৰ্ণমেণ্টৰ দিয়া, সেই বেনিফিটখিনি ল'ব পাৰিব। সেইটো মিটিং কৰিলোঁ আৰু মই এইখিনিও কৈছোঁ যে মই আৰু লাগিলে আৰু 2-এটা ঠাইত আৰু কৰিম আৰু বেনিফিটটো আছে। একচুৱেলি বেনিফিটটো আছে ৱাৰ্কাৰবিলাকে যেতিয়া কাৰ্ডটো কৰিব, কাৰ্ডটো কৰাৰ পিছত সিহঁতে বেনিফিট আছে যেনে সিহঁতৰ ল'ৰা ছোৱালী স্কুলত যদি পঢ়ে ৱাৰ্কাৰৰ সেইবিলাকে স্কলাৰশ্বিপ পাব। তাৰপিছত আপোনাৰ যদি কোনোবাই দুখালে তাৰ নমিনীৰ ডেথ বেনিফিটটো ল'ব। তাৰপিছত হেল্থ চেকআপ বেনিফিটটো পাব। ইভেন পেঞ্চন বেনিফিটো পাব। লাষ্টলি আজিকালি নতুনকৈ আহিছে হেৰি আপোনাৰ এই হাউচ বিল্ডিং লোনৰ বেনিফিটটো আছে দেখিছোঁ প্ৰচুৰ হৈছে। কাৰণ আমাৰ কোকৰাঝাৰৰ আণ্ডাৰত অলম'ষ্ট 10,000 ৱাৰ্কাৰে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰি লৈছে অলৰেডি। 700-800 ছামথিং এনেকুৱা হৈ গৈছে। সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ যে আৰু যদি হৈ থাকে, কাৰণ গাঁৱৰ মানুহ আছে এনেকুৱা সেইবিলাকে নাজানে। যেতিয়া নাজানে সেইকাৰণে মানে মানৱ সেৱা সংঘ কমিটি তেখেতে ক'লে যে আমি নিজে হেল্প কৰিম আপোনাক, আপুনি আহক, আমি গাঁৱে গৈ
লাগিলে আমি মিটিং চিটিং কৰিম সেইকাৰণে আজি যেনে আৰু এটা মিটিং হৈছিলে কিন্তু তেতিয়া আমাৰ মানে হেৰি আছিলে এই এছেম্বলি চলি আছিলে সেই আমি ৰৱানা দি মাজ ৰাস্তাৰ পৰা মানে আমি বেক হৈ গৈলোঁ কাৰণ আমাৰ এছেম্বলি কুৱেশ্যন এটা আহিছিলে এইটো এই আজিয়ে ছাকচেছফুল হৈছে আজি আহিছোঁ ইয়াত ছাকচেছফুল হৈছে মানুহৰ লগত কথা কৈ ভাল লাগিছে আৰু সিহঁতৰ এক্টিভিটিছটো চাই মোৰ বেছি ভাল লাগিছে আৰু এইটোৱে नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360